Halo logoper, थांगासिनो दङ मुसलपुर रुमबां प्रडाक्शननि गोदान अफिस लानायाव दसे उनाव नुलांबाय थागोन नोंथांमोना प्रिंकल बर' ओमफ्राय आं आरो दायो रमेनखौ नेबाय दं आरो लामायाव हाइवेआव रमेन फैगासिनो दं रुमबां प्रडाक्शननि दसे उनाव नुनो मोनगोन रमेनखौबो दा रमेन बाबु सफैबाय आरो गारिबो सालायनो मोनखाबाय दौ बेहा गोबाव खालामबाय हलेबा जोंना जात्राया आराम्भ जाबाय गुवाहाटीनिफ्राय मुसलपुर दा सालायदों गारिखौ रमेन बाबुआ Bili nama kita. Sini tu mana hibai. Lagi tu nak kau? Lagi tu nak kau? Raja nu ha. Lah kasih nu lah hibai tu ni rai. Orang jauh mana ni? Jauh mana ni? Tapi tak. Ektor berani male. Pangenang जोंनि रुमबां प्रडाक्शनाव जाबाय नायका सुजा आलासि लोगोसेनो जोंहा सासे जोंनि बे रुमबां प्रडाक्शननि स्टुडिअखौ उद्बोधन खालामनो थाखाय जोंहा आलासि लेंनानै लाबोदों जाय जोंनि रुमबां प्रडाक्शननिनो बोसोनगिरि लोगोसेनो जोंहा सेन्ट्रेल बिसानि लेङाइ आफादगिरिबो लोगोसेनो बिथांनि हेफाजाबावनो जोङो जोंनि रुमबां प्रडाक्शनाव गोबां सम माने गोबाव सम बिसानि न'आवनो सारफोरनि न'आवनो जोङो खामानि मावनानै जोंनि रुमबां प्रडाक्शनखौ दिनै बिसिम लाबोनो हादों थ' सारनिसिम रोजा रोजा साबायखर गिबियावनो ओमफ्रायो दा जोंहा बेयाव नुजाफैनो हादों रुमबां प्रडाक्शन स्टुडिअ अपेनिं खालामनायाव एजि फेमिलिनिफ्राय नुजाफैनो हानाय लोगोफोर लोगोसेनो जोंहा प्रडाक्शननिफ्राय नुजाफैनो हादों लोगोसेनो आरो जोंहा ओजों गुवाहाटीनिफ्रायबो नुजाफैनो हादों प्रिंकल बर' इउटुब चेनेलनिफ्राय आं बारा बुंला बुंनायनिबो बारा माबा गैया नालाय ओमफ्रायो सारखौ फंनैसो बुंनानै दिनै अपेन खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय साबायखर दिनैनि बे रुमबां प्रडाक्शननि गोदानै मावखुलि खुलिनो लानाय हाबाफारियाव बाहागो लाफिननाय सन्मानीय देशबरुआफोरा बिथांमोना भाइटि राजीव बर' गणेश्वर हांसियारि আৰু আমাৰ শর্ট ফিল্ম লগত অতপ্রত জড়িত এজি কিং প্ৰডাকশ্যনত এই প্ৰডাকশ্যনৰ পৰা উপস্থিত হ'ব পৰা মোৰ মৰমৰ টিম আৰু গুৱাহাটীৰ পৰা এটা প্ৰিংকল বৰ' প্ৰডাকশ্যন উপস্থিত হ'ব পৰা মহলগিৰি নতামোন পোনপ্ৰথমতে আজিৰ এই শুভখনত মোৰ रुमबां प्रडाक्शनत मम टीमলৈ शुभेच्छा জ্ঞাপন কৰিছোঁ যে रुमबां प्रडाक्शना गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां सुंद' सावथुनफोर दिहुननो हाबाय आरो दिनै
सारा आसाम नाङै एसेब्लाबो मिथिजानो हानाय जाबाय। मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो जोंनि रुम्बा प्रडाक्सनजों लोगोसे प्रडाक्सननिफ्रायबो जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावलांबाय थानो हायो आरो जेब्लाबो गोजौ मोनसे सिरिसिम आवगायलांनो हायो बेखौ आं आनान गसाइनि सेराव आर'ज गाबदों। आरोबाव जोंनि रुम्बा प्रडाक्सननि साफ्रोमबो महरगिरि फंबाय बिनानावमोना जाहाथे इयुनाव बे रुम्बा प्रडाक्सनाव खामानि मावनानैनो जिउखौ दैदेनलांनो हायो बेखौबो आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबदों। गतिके नंगौ थांनाय 2020निफ्रायनो रुम्बा प्रडाक्सना जोनोम जानानै दिनै बोसोरथाम बाबेनलांनाय जाबाय। गतिके बे बोसोरथामावनो गोबां मुं खामायनायखौ जों नुनो मोनदों। जिहेतु जों बरिमुग ओनसोलनि मानसिफोरा जोबोद दुखुथिया जोबोद माने निखावरि थेवबो गोबां खस्थ'नि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों दिनै रुम्बा प्रडाक्सना मोनसेनि उनाव मोनसे सासे टेकनिकेल टुल्सफोरबो लानो हाबाय मोजां बाथ्रा आरो मिजिंथिदों इयुनावबो हाबावगोन आरो गोबां रायजो राजानि हेफाजाब सापर्ट मोनबाय थागोन गतिके रुम्बा प्रडाक्सना जिउ दावथों आरो रुम्बा प्रडाक्सनखौ सहाय खालामनो टिमा नुजाफैदों डाइरेक्टर प्रडिउसार आरो एक्टर बिथांमोनाबो जाहाथे रुम्बा प्रडाक्सनखौ गावनिनो मोनसे प्रडाक्सन साननानै हेफाजाब होलायो आरो बिथांमोननिफ्रायबो हेफाजाब लालायो। बेबायदिनो जोङो आखाइजों आखाइ हमलायनानै जाहाथे आवगायखिनि बिबुंथिखौनो होनानै दिनैनि बे गोदान मावगिरिखौ बेखेवनो आवगायनाय जायो। दे धरफोरा हिप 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 हुरे बढ़िया है आगे आइचा करा Mana hai kama? Tuh. Udah meni mentang जाबाय 77 Arba güzel sesi. Bangkrut. जानाय लोंनाया जोब्बाय लोगोसेनो रुम्बां प्रडाक्सननिफ्राय जोंबो बिदाय लानानै न'सिम गिदिंबोफिनबाय नायगिरिफोरनिसिम साबायखर थाबाय।